बयनिसिमबो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय आरो दिनैहाय जोङो सुनिबार मोनाबिलि सम आरोना दिनैनि दिना दिनैनि मोनाबिलि साना मा होनो जोङो बिदिनो गाबोनथ' रबिबार ना ओमफ्रायहाय गाबोन रबिबारजोंथ' गान खननांगौ ना गिर्जायावहाय बिनि थाखाय एसे प्रेक्टिस खालामदों आरोना ओमफ्राय नोंसोरजोंबो एसे इन्ट्रेस्ट खालामनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो नोंथांमोना जोंनि गान खननायखौ खोनासंनो इन्ट्रेस्टेडब्ला एसे खोनासंलांदो आरो ना मा होनो गिटारमेन जोंनि आयं बियो बाबानि बिदा दामनो रोंखागौ आरोना सानैया सिस्टार बिनानाव बिब' ओमफ्राय नोंथांमोना जोंनि गान खननायखौ खोनासंनो मोजां मोनोब्ला खोनासंलांदो आरोना बे गानखौ सुजुदों दादा नबजित हाज'वारि बिदिबा जोङो गानखौ स्टार्ट खालामनोसै Serangni
जिसुखौ नागारना बासायजानायनि आरोबाव गुबुन लामा हार नखराव सोरगो नरगाव पातालपुरियावबो गैया बेबादि गैया गैया जिसुखौ नागारना बासायजानायनि आरोबाव गुबुन लामा सैथो आरो गोथार सोरांनि लामा फोरबु जिसुआल' सैथो आरो गोथार सोरांनि लामा फोरबु जिसुआल' बावनानै थांबाय नामा ओइ नों लोगो जिसुनि अननायखौ बावनानै थांबाय नामा ओइ नों लोगो जिसुनि अननायखौ बेसेदि सैथो आरो गोथारमोन जिसुनि अननाया बेसेदि सैथो आरो गोथारमोन जिसुनि अननाया बावनानै थांबाय नामा ओइ नों लोगो जिसुनि अननायखौ बावनानै थांबाय नामा ओइ नों लोगो थेंक इउ सो माच जोंनि गानखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय जोबोर मोजां मोनदों बे गानखौ खनबाथाय खनबाय थानो लुगैयो आरो बारा रोंस्राया ना सरि एसे मिस्टेक जादों